माबायदि मोनदों आबै माबायदि मोनदों होनदों देहाखौ इसोर दोङो दे जेबो जाया इसोरखौल' फोथायना था हानि देहाया जामलांबाबो आत्माया जामा आबै थैनायनि उनावबो मोजां जिबनखौ मोनहैयो इसोरजों नांना थाबा इसोरनि बाथ्रा मानिबा आत्माया बेनो बेसो गोदानसो जालांबाय थायो सानफ्रोमबो आत्माया इसोरनि बाथ्राखौल' मानि आबै होमबानो इसोरा अनगोननो बाइबेलावबो बुंदों जाया आंनि थिननायफोरखौ मानिगोन बेखौ अनगोन होनदों रे इसोरजों अनजानाय जानांगौ न' आबै जोबनाय बिसार सानाव जायफ्रा देरहासारगोन जोमैनि सायाजों लारियै लांखोजागोन थागोन अरायबो जेरुसालेमाव मोथो मोथो बैजुखौ सानबोला बेसेदि खुसि मोनथारो हायरे हाय आंबोथ' लुबैयोमोननो अराय सुखखौ मोनहो